बानलु जानोसै आं। हेलौ लोगोफोर, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। नै लोगोफोर, आङो नै दै फुदुंदों, दाउ बुथारनानै जागोन दिनैहाय। नै इनिफ्राय माबा दालि ओंख्रि संगासिनो दङ। नै ससाव रुदों दालि ओंख्रिखौ रुनानैसो जाखायो नालाय जोंहा बांसिनानो। नै रुदों आङो, ससावहाय रुगासिनो दं। ओमफ्राय नै दै फुदुंदों। नै दाउआ बुथारखानानै दोनबाय। नै दाना संनोसै लोगोफोर। नै दाउआ गोदाखांनानै सुनानै लाबाय। इनिफ्राय नै आलुजों एवहरनोसै आङो। नै साराया दाना आलुखौ होना होनोसै आङो। नै लकेल दाउ, न'नि दाउमोन, आं फिनाय दाउ लोगोफोर। बारा गिदिर नङामोन दै दाउआ, एसे आधा केजिसो जागौमोन नामाथाय। आधा केजिनि एसे बारगौमोन खोमा। मोनबाय नै लोगोफोर आंना दाना ओंख्रि संनाया। नै दाउ बेदरजों आलुजों भाजा एवनाया, ओंख्रि माने भाजा आरो भाजा एवनाया मोनबाय। नै जाबाय दाना। ओमफ्राय नैयाव दालि ओंख्रि दङ। नै दालि ओंख्रिया जाबाय, जानांसिगौल' दाना लोगोफोर। जा गोथाव जाखादों, साखिनायाव जि मोजां, संख्रि बानलु मस्ला ज्रोम नांखाबाय, गोथाव जाखादों लोगोफोर। नै दाउ खर'खौ बिदिनो दोनदों आङो। जानोसै लोगोफोर दाना ओंखामखौ। ओं जानोसै आबैयाबो जागासिनो दङ इथिंजाय। भिडिअ'आव नुजायानो आबैया, ओंखायनो आं भिडिअ' लाफादिया आबैखौ। दालि ओंख्रि नारें सेबनानै जानोसै। बिराद गोथाव जायोना आबै दालि ओंख्रिया नारें सेबबा। बेदरनि आलुखौ जानोसै। बानलु जानोसै आं। गोथाव जादों भाजाया, दाउ बेदर भाजाया। दाउ बिखा। नारेंआ बारा रायाखै जोंहाना, नारें खाजिया। मासे गोथावहाय, दैयाबो गोथाव जादों, ओंख्रिफ्राबो गोथाव जादों ना आबै। सिमफ्रि होनाया मोदोमसो जादों। सिमफ्रि होनायखौ बिराद गोथावथार मोनो आंहा।
जोंहा रानिया दुगैगासिनो दङ नङाबा ओंखाम जाफागौमोन इयो खानाय सिनना फैनानै दासो दुगैगासिनो दङ ओंखाम जाखांनानै खानाय सिनजानो थांदों बिफाया खानाय सिननो लांदोंमोन नापितनाव खानाय सिनना फैनानै दुगैदों नङाबाथ' आंजों ओंखाम जाफाबाय थागौमोन इयो रानिया जिराय आबै नों जाखांबाय गोलैगोन सियारखौ मोजां फसंनानै जिराय दाउ आथिंमोन नै दाउ आथिं जानोसै आं दोनदो नोंनोबो होदोंमोन आं मोनसे फिसा फिसा मोनथाम खालामनानै इसरा न' गोदान हाबनायाव नाम गायदों खोमा इसरा खोनादों दा नागिरसेयाव बानलु ज्रोम गोथाव जादों दुगैनाया दावरावथार फिसा फिसा सानैजों मेगनाव माबा हाबोखाबाय बियो ओंखायनो गाबदो रानिया मेगनाव हाबबाय आख' इयो दालि ओंख्रियाबो लाथाब लाथाब दैसब सबबो जि गोथाव जादोंहाय दिनै ना आबै आबैयाबो थेब्रे जादों दा दिनै ओमफ्राय जानाया गोथाव जानाया गोथाव जालायबावो आबैया मेगना हादों बियो दंथ'यो दाउआ बारा गिदिर नङामोन नालाय हाराया गुरै गुरै लकेल दाउबाबो बारा गोराथार जायाखै एसे बिराद गिदिर गिदिर दाउला गिदिर गिदिरफोरासो बिराद गोरा गोराथार जायोना लोगोफोर ओमफ्राय एसे फिसा नालाय बारा गोरा जायाखै जानो गोथाव जादों मामि आयै सना गाबबाय मामिया दुगैनाया गाबबाय थाबाय जाना
Dia udah kena jangan apa nih, nah? Zaखांबाय आबै आंबो रानिया गाबगासिनो दङ जाखांबाय लोगोफोरनो रानिजों थांसै आङो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय रानिया गाबगासिनो दङ आखाइ सुनानै थांसै आङो